video बनायनाया जास्ट जायगायाव मिथिबायना girlfriend ना अफाराव मा बिसारि दिन Hello everyone. I hope नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय आं दिनैहाय माने फुजा नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननो आङो जितु आंनि जायगा एरिया माने एरियाथ' नङा जितु आं जायगा थानाय बे जायगानि लकेशनखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों I hope नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं गासैखौबो मिजिंथिबाय दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो जायगाखौ लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामनानैसै दायो आं लोगोफोरखौ माने लोगो हमैनोसै ओमफ्राय दायो नैथिं दायो दङ आना सिस्टार दङ ओमफ्राय बैयाव लामायाव माखासे नेबाय थादों माखासे दङ जों जयैनो माने दा मा होनो भिडिअ नायनो मा होनो फुजा नायनो बहाय थांसै आरो नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड दङब्ला अब्ला भिडिअखौ नायलांदो ना मा होनो लोगोफोर दायो स्टार्ट खालामसै भिडिअखौ घरि पिन्दिबो बिसारसै नै गासिबो इसोरो जों जमायैनो थांनो नागिरदों बारा गोजान नङा आरो जों थानायनिफ्राय ओमफ्राय दायो जों जमा थांनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जोंनि जायगाखौ जों दा मा नायहैनाय जायो जेबो नुवाखै नै आंहा बिनानाव थालांसिगोन नोंसिनिजाय बाय बाय गोजौसिनबो मा होनो गोदोरसिनबो अरे कहना क्या चाहते हो मा होनो गोजौसिनबो आरो माबासिनबो मा होनो नुवाखै आंखौ नुस्रायानो बिसोरजोंहाय खोमसिसे मोदानदों ओरैबायदि सोरनि डिजाइन मा स्टाइलनिखौ नायनो आरोना बिदिबा मोजां नुदों मजाक मबाइल तो दे मबाइल मोजां नुवा इथिंजाय फैनानै दाना मा होनो सोरबाबा मा होनो माबायावहाय सोरगियाव गाखोनो गिदों आंथ' गाखोआ सिगां उन्दै समाव एसे गाखोदोंमोन दायो गिनाय मोनबाय आरो ना गाखोनो हागोन ना हाला मिथिला दायो गासिबो मा होनो ट्रेनाव गाखोनो नागिरदों जोंनिया सिस्टार मोना नै इथिंबो আমার হিরো টিভি माबायाव मा होनो सोरगियाव गाखोनो नागिरदों आरो ना नायदो इथिंबो आरो मा होनो ट्रेन गाखोनो नागिरदों ट्रेन गाखोग्राफ्रा जोंनि साइडआवहाय मोजां नांबा खिन्थादो गाखोनो गाखोलै आब' गाखोदो दायो जोङो ट्रेन गाखोनो नागिरबाय आङो माने भिडिअ'सो लानो नागिरदोंमोन ऐसा लगा मेरा मजाक चिकेनखौ लानासै आङो ओमफ्राय दायो ट्रेन गाखोसाबाय हमथानांगौ
gendang. Ayo, mama impuan habsiku sudah kuat dan ya. Anjing kan aku keluar. Ayo anjing hukro ba thakana misi bana. Ara hukro ko yera ni ya. Yo mal me ko misi ta dino. Aku yang kaku ibang saja. Anak aku mana deh. Kaku cuma kaku. Rai lagi nih. Gerai di sini juga pesan naik pideng. Belakang kena gedeng. Dari sana aku biar. Mesang nanda junta juga pusat naik nanda interest mendeng. Desak ke sendeng. Tak jeng nege. Aku ni YouTube saya kau jenggang. Aku kau lagi berat. Sabres karena. Aku kau sabar karena. Malaysia winner. Rasa sama dah. Bicara yang cari yang kat naik tu. Ni lagi. Uci mana ya? Uci mana? Mana tu uci ba? Hah? Oi, urusan tiba deh di sana. Jika ini bisa थासिम गायदायो जोङो मा होनो थांफिनांसिगोन बाखि जाबाय माखासे गाखोनो मोनासै ओरैबायदि माने आद्रा थाबाय आरोना ओमफ्राय जेबो नायनो मोनासै जोङो हरावसो फैनाय जाखादों नालाय ओमफ्राय जेबो नायनायबो जायासै नुनायबो जायासै मा फैबावदों बिसोरो नोंसाय बन्द जाखासिगोनाव बोरमा जायाखै बन्दाय হৈ গ'ল আৰু আহিছে সোমাইছে ओमफ्राय ओरैबायदि आरोना सासे गथ' इउटुबार लोगो मोनदों ओमफ्राय गावनि चेनेलखौ मिथिया नोंलाय बिदि खारदोंलै गावनि चेनेलखौ इउटुबारानो आंसो मा चेनेल बोसोरसेयाव मोनसे माबा फैयो मा होनदों बोसोरसेयाव मोनसे जिलापि बायग्राफ्रा जा फंबायफ्रासो नै जिलापि बायना हरनो नागिरदों ओरैबायदि अनथावना लोगोफोर मानो बिफं मोनदोंना नै बिदिनो बिदि थाखोआ जेबो गन्थं गोलाव मानो थाखोआ दोनलाय नालाय बिफङा नोंखौ थगायदोंसो नालाय अयनायखौ थगाया आंना बिफङा थगाया आंना बिफङा नै एकटर बायदियानो जिलापिबावो नालाय एकटर बायदियानो जिलापि आरोना नोंना नै सासेयाबो कर'ना हाजारनिसो ओंखायनो बिराद लाजिदों माबा मा होनो चाइनिस गथ' बायदि नुलायलायदों चाइनिस गथ' मा गामिनि हा क'क्राझारनि क'क्राझार मा गामिलै हा सिलिकागुरि लाजिना गथ' हाजार मोखां गोजा जाजोब्बायलै लाजिबायना आरो ओमफ्राय बिब'सो जाजोबो आंखौ बिब' आब'सो लाजिनानै मोखाङानो गोजा जाजोब्बायलै आयौनो ओमफ्राय जोंहा फंबाय बिथिंजाय जिलापि बायगासिनो ओमफ्राय आं नेगासिनो आरो लाजिनानै इमान लाजिनाङा दे बिदि लाजिबा बोरै सिख्लाफोर मोनगोन ना र' फंबाय आंनो जिलापि होसिगोन आंना आजावसिगोन आरो ना दायो जिलापिखौ आजावनोसै आङो गिफ्ट मोनबाय नै जोंहा फंबायफोरजों बिसोरो गासिबो नैबेबो फंबाय र' आं खनसे लानो नैबेबो फंबाय आंनि जिलापि बायना होबायनो जोंहा फंबाया आरो इथिंजाय नै लाजिनानै मोखां गोजा जाजोब्बाय